गित मांनायनो जोंनि आथिङाव फैफिनखानांगोन बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नों। लोगोफोर खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव सासे बर' सुबुङा गावनि फिसाफोरखौ गारनानै गुबुन हारिनि हिन्जावजों माने खारनानै दंहैयो। बिनिनो माखासे कल रेकर्ड ओरैबायदि भाइराल, बे ओरैबायदि माने रायज्लायनाय, बिनि बिफायाबो माने धमकी हरलायनाय गावनि फिसाजोखौ, बिनि माखासे बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना थारैनो बुजिगोन। नोंथांमोना इन्ट्र भिडिअ आरो थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ दिनै भिडिअआ मानि थाखाय जागोन। तो सासे सुबुङा बर' बिफाया माने गावनि गथ'फोरखौ गारनानै, गावनि फिसाजोफोरखौ गारनानै, गावनि न'खर परियाल गारनानै माने गुबुनजों खारनानै दंहैयो गुबुन जायगायाव। दा बिनि माने ओरैबायदि रायज्लायनाय कल रेकर्ड, तो नोंथांमोना खोनायोब्ला ओरैबायदि माने गोमोखागोन आरो। तो बिनि बिफायाबो फिसाजोखौ माने धमकीसो हरलायबावदों, ओरैबायदि माने बिगुर जिहोनो नागिरलायदों, ओरैबायदि माने लासिं सिं डेन्जार गुबुन हिन्जावजों थांनानै। दा न'खराव मा जादों मा जायाखै, दा फिसाजोखौसो ओरैबायदि दम हरलायलायबाय आरो गुबुनजों खारलांनानै, बे ओरैबायदि लासिं सिं। दा सासे बिफा जानानै गुबुन हिन्जावजों खारलांनानै माने फिसाजोखौसो दम हरलायलायनाय। दा फिसाजोआ गाबै गाबै माने बिफाखौ खावलायदों फैफिननांगौ आरो फैफिननानै माने न'आवनो थाफैनांगौ। दा मोजां मोजां बाथ्रा माने फिसाजोआ बुंहरदों गाबै गाबैनो। आरो बै जाय हिन्जावजों खारलांदों बै हिन्जावाबो बेजों रायज्लायहरदों आरो माने बेखौ माने बुंहरदों आरो बायदिसिना बाथ्रा होननानै। बिफायाबो बेखौ रायहरदोंसो। नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ नायनानै ला। गित मांनायनो जोंनि आथिङाव फैफिनखानांगोन बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो। नायबाय था बाबा नों बेबायदि खालामनो, नों दायो फैफिनना, नोंखौ जेबो खालामला। फैनानैल' नोङो नोंनि गोरोन्थिखौ माबा एक्सेप्ट खालामनानै माबिजों मोजां थाफैफिन। এইবোৰ ঘৰত কেলে অশান্তি কৰিবলৈ দিছে? এইটো কোনোবা ল'ৰাটোৱে ফটো দিছে। नहीं, आप पहले ये बताओ आप कौन है? आप कौन है? आप कहाँ से बोल रहे हैं? कौन है? মই অসমৰ মানুহ, অসমৰ পৰা কৈছো। और हम बोरो है, हम बोरो से बात करेगा और आप हम बोरो से ले रहे हैं। बे कौ बुंदोंना गाव हारसाजों रायलायगोन जों मानो बर'जों रायलायनो हाया? হয় নেকি? বড়ো ভাষাত ক'ব লাগে। মই বড়ো মানুহৰ লগত কথা নাই পতা নহয়। মই অসমীয়া বুলিয়ে আহিছো, অসমীয়া মানুহে কথা পাতিছো। ঘৰত অশান্তি কৰি কি কৰিবি আইজনী? বাবা যদি হাৰ্ট এটেক হয়, কাৰ प्रॉब्लम कार होबो? तोर ने मूल होबो ना मां? आप इतना क्यों चिंता कर रहे हैं? आपको क्या हो रहा है? आपको क्या हो रहा है? हम लोग हमारा घर में चल रहा है ना ये प्रॉब्लम, हम लोग का घर में चल रहा है, तो आप लोग क्या हो रहा है? आप लोग को क्या कर रही है? मैं आप कौन है? हाँ, क्यों इतना परेशान है? आप लोग गलत काम किया है इसलिए आप लोग इतना परेशान कर रहे हैं ना। परेशान करना है, गलत काम करना है तो बातेगा तो हम लोग का घर है, हम लोग करेगा तो क्या हुआ है? हम लोग का पापा जो गलत रास्ता में जा रहा है तो हम लोग सही रास्ता में वो लाने के लिए कर रहे हैं, तो आप लोग का क्या है यहाँ में? आप लोग क्यों घुस रहे हैं हम लोग का मेतर में? क्या होनी আজি কৈছে না गलत काम? আজি 10 বছর আগৰ পৰা কৈছে। देखो हम रेस्पेक्ट करते हैं। हाँ, फिर भी তো কষ্ট কৰি মেহনত কৰি যে বাবাই যে ইনকাম কৰি তো পঢ়াইছে, তহঁতি অকণ বুজি পা, আইজনী বুজি পা। মানুহ হিচাপে এটা মানুহক ইমান হাৰাশাস্তি নিদিবি। तो पापा जो हम लोग को पढ़ाया है, हम लोग को देखा है, हम लोग को वो खाने के लिए चीजें दिया है, लेकिन वो खुद गलत रास्ते में गया। ইয়াৰ পৰা বাহিৰত গৈ কাৰ কাৰণে গৈছে? তোৰ মায়ে কাজিয়া কৰাৰ কাৰণে, তোৰ মামীটো কাজিয়া কৰাৰ কাৰণে বাবা বাহিৰত গৈছে ন? কথা পাতিছে, মই ক'ৰবাত গৈছে, কাৰোবাৰ লগত যোৱাটো কি পাপ হ'ব পাৰে নেকি? ক'ৰবাত কিবা বেয়া কৰ্ম কৰা দেখিছ নেকি? কথা পাতে মোৰ লগত, আজি নহয় আজি 10 বছৰ আগৰ পৰা কথা পাতিছে। তেতিয়া মা ক'ত আছিল? আজি 6 মাহৰ আগত মোৰ লগত কথা পাতিছে, গম পাইছে? मम्मी को क्यों चाहिए? मम्मी को क्यों चाहिए? मामी को कहना है पापा आपसे बात करते हैं। পাপাইতো বাদ কৰে, সদায় পাপাই কথা পাতে। ৰাতিপুৱা দুপৰীয়া গধূলি সদায় কথা পাতে, সদায় মোৰ ঘৰত থাকে। তেতিয়া নহ'লে কোনোবা এটা ল'ৰাই ফোন কৰি ক'লে বুলিয়ে তোক ফটো দিলে বোলে ঘৰত অশান্তি কৰিলে। आपसे बात करते रहते ना मेरा पापा। जो आपका क्या है? आप दोनों का रिश्ता क्या है? आप दोनों का बीच में क्या है? क्यों बात किया है आप दोनों? हम लोग फैमिली में क्यों घुसा है? तुम हम लोग का फैमिली को क्या करने जा रहे हो? বেছি খং নকৰিবা। क्या?
देखो ने जेल में डाल देगा हम साला कुत्ता कुत्ते बेंचोट मेरे से गला पे क्यों आया तुम हम लोग गला पे क्यों आया क्या परेशान करके रखा है तुम लोग का बस हम लोग का घर में हमेशा झगड़ा होता रहता है मेरा मम्मी हमेशा पापा के साथ झगड़ा करते रहता है मार खाता है हम लोग इसको देखते रहते हैं क्या क्या कौन किया है आप यहाँ पे क्यों कर रहा है কাবালে বিয়া হলে বাবাই দিব না পয়সা কা সম্পত্তি ने एक सुंदर पैसा देने से क्या क्या होता है आपका क्या जा रहा है हमें क्या जा रहा है क्या तुम आपको देना है हाँ आपको तुमको मेरा पापा से कितना पैसा लिया है कितना कपड़ा लिया है सब दे दो पापा से तो नहीं देने घर में जाएगा छोड़ेगा तुमको नंगा करके छोड़ेगा छोड़े नङा बाबा नों मानो बिदि थांनांगौ ओमफ्राय बे हिनजावनो मानो खोन्थाहैखो नोङो लावथि लुगैदोंना लावथि लुगैदों नों गाज्रि लामायाव थांदों नालाय मा 10 टका দিব নিদিবি দিয়ে মায়ক যদি 10 टका কেনেবাকে গইনক দিও মোৰ नोंनि बे गिर माजे निउस लाइट ना मा ओमफ्राय नों गाज्रि खामानियाव थांदोंबा बे गेरेमसा मा जा बेलाय मा खोथा बियो नों गाज्रियाव थां नों बायदि गाज्रियावथ' थाङाखैना मोजांनि थाखायसो बिदि खालामदों होमबा नों मामिखौ गारनानै मानो बेलेगजों थांनो नागिरखो नोङो थाला हाबानि बिनि खोथा नोङो मा खोथा बुंदोंमोन ना नों गाज्रि जादों नालाय खोन्थागोनथ' आरो মই বিয়া পাতিলো বাপেৰ লগত দুটা লৰি আছে মাৰক কৈ দিবি আৰু ইয়াত বেলেগ হাংগামা কাজিয়া একো নকৰি हाबा जानो बाबा नों बेजों हाबा जानो ना बेजों हाबा जागोन ना नोङो ना आंबो जोंखौ मानो दोनखो ओइ बाबा मानो बिदि खालामनांगौ नोङो जोंखौ अननाय गैला नामा नोंनाव मानो बिदि खालामनांगौ बे हिनजावखौ मानो नांगौ नोंनो बाबा नों खोनागोना खोनायाखै हा नों माथाखौ नोंखौ बुजानांगौ नों माथाखौ माथाखौ नों माथाखौ नोङो नों गैयाबा बिदि जागौमोन नामा ভাল লাগিব ৰ ইমান টেনচন দিছে এটা মানুহক চবে তহঁতি যদি কাইলৈ মৰি हिनजावाना बुथारनायगोन थाबा सयथिंखायो नोङो जोंखौ बुथारबा बुथारखौ जों जेबो नुगैया नाथाय नोंखौ जोङो लामा ससेयाव बुथारगोन बे हिनजावखौ लाना मानो खारगोन नोङो मा होनदों दादि बे हिनजावा होनदों आं बेहायनो हाबा जागोन नोंनि बाबाजों नों मा खालामगोन होनदों बा बेनाव एफा बिदि दं बेबायदि जोंनाव हागानो गैया बिफाखौ बिदि उल्था खालामनायनि बे बिदि बुंदोंना हो खोनाखै ओइ बाबा खोनादों सोलाय ओइ बाबा खोनागोना खोनायाखै ओइ बाबा खोनागोना खोनायाखै नोङो बाबा नों बिना थांबाय ना बाइकआ आं नुहर ओमफ्राय नाथाय जोंनि फरायनायफोरा फैसा हरजोब आरो नोंखौ जोंनाव नोङो फैसा लाबो नोंजों जेबो सोमोन्दो गैला हायोबा नोंखौ थांदोंना बुथारनो हागौ मिथिबाय जोंनाव जेबो गिनाय गैया लोगो दङ मिन्थिया नोङो सेंग्रा मानसि लोगो मानसिखौ बे ना बेजों नोङो थगायजानानैबाबो सानसेबाबो नोङो ना भिक मांनानै जोंनि आथिङाव फैफिनखानांगोन बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदि खालामनो नों दायो फैफिनना नोंखौ जेबो खालामला फैनानै नोङो नोंनि गोरोन्थिखौ माबा एक्सेप्ट खालामनानै मामिजों मोजां थाफैफिन जेबो होनलाथ' ओमफ्राय बेजों मानो थांनो नागिरदों मानो एबायदि खालामनायखौलाय बाबालाय बाबा नोंखौ जों गोदोनिफ्राय खोनाबोगासिनो होमबाबो जेबो होनाखै दिनैसो होनदोंथ' बाबालाय एसेबो अननाय गैया नामा बाबा मामिखौ मानो बिदि खालामनो नागिरदों रावबो बिदि गैयाथ' बाबालाय फैफिन गारि मागोनलै सानैखौबो
माबालै मोनथिगौ बे हिनजाव मा होनदों आबै आं हाबा जागोन मागोन नों मा खालामनो जोंखौसो बिदि होनना बुंहरबावदों बे हिनजावा होनदों आरो नाम्बारा एबारना बेलेग बेनो नाम्बारा बेलेग एबारना नाम्बार बेलेग हेल' खोनायाखै हंले